4 बोसोरनि उनाव दिनै बार्थडे सेलिब्रेट खालामदोंमोन, नाथाय बेबो बेबायदि जाबाय। मा जाखो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला। फुंनि सिखारनानै इहा आरामैनो सियायनोसो बिमाखौ सेन्दाल हगारनो होदो गाबै गाबै बामजायानो। बुगादो थिनाया दिनै बेरेफुंजानो थिनानै। जोंहानि आइ आं लामायाव गिदिंनो थांनायदो लामाथिं दसे बेरायना फैनि फुंनि बेरायना फैनि आरोना एसे। दिनै टिनानि बार्थडे दङ, नै जाबाय जोंनि गामिनि लामा। टिनानि बार्थडेनि थाखाय दिनै केक लायनो थांनायदों आरो केक अर्डार होदोंमोन। जों थाब थाब गिदिंना फैबाय न'आव। नै टिनाया आं केक लायनो थांनो नागिरनो आंखौ हमथादोंमोन। मोनफैबाय, दसे नेनांगौनो केकआनो रेडि जायाखै। आङो दसे जनानै नेबाय, नेयै दसे साहा लोंबाय। केकखौ मोनबाय आरोना, केकखौ लानांखानायानो बेखौनो जाबाय गणेश बाबाखौ। गोबाव जानायखाय थाब थाब फैबाय आरोना न'आव आङो। मोनफैबाय दासो केक लायनो थांनाया। लामायाव नेगासिनो आरो इसोर आंखौना। टिनाना केकआ इनो आरोना। संगिनानै दौबाय आरो केकखौ आंनोबो एसे दौबाय। केकआनो गुब्रुजोब्बायमोन आरो आइनोबो एसे दौबाय। गामिनि न' खाथिनि सानैसो लिंदोंमोन, बिसोरनोबो एसे एसे होनाय जाबाय। मस्त गेलेगासिनो इहा मानसि फैनायाव। सिलाय लाना फैदोंमोन सासे, बेनि सिलायखौ दसे लानानै दानिते गेलेबाय आंबो। केकआलाय बायबाबो जानो गोथाव जादोंमोन। दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना। नोंथांमोना अननानै सापर्ट खालामदो, 1K खालामना होदो 1 डेजनि थाखाय। आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम।